long live, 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 long live. सोशल मीडिया नाय कोनाय रखनो सिनि लगे और फाइबायनाय सिनि किल्ला ब्लॉक कमिटी दिनै जों सिनि ताखु परमेश्वर यां गन्दा कैसाबो ब बैनि जाति मेलावो बैनि जाति तगलायमा जागावो खागमावो खागनायनोसि उल्टा टकथारमानि आसो सिनि बरक न बरक कम खेनुखा खागवासासि जोंले मा खागलिया खाग फासि बनसि उल्टा टकथार पाइलाय दिनै हायनि बाङै जों बेलायखे खाग खामखा बेलायखे ताबंनि जे परिस्थिति न साजाया ngै जों दिनै जोंनि किल्ला ब्लक कमिटी जों अर्गानाइज खायखा हमसां रैली उ रैली जों अमन मेसेज रवानायबो सिनि तिप्रावो ते अम हाइखे सिनि बरग्रनो बर जे अत्याचार माने जदि सि उंनाहाके जों ते सज्ज खाया बेलाय लाइलाहा इट्स राइट टाइम जों अम हाइनो जों राइट आन्सार रवानि दिनै हायनि बाङै जों उ रैली अर्गानाइज खायो যারা